Hi YouTube, बोरै दं? आं आसा खालामो बयबो मोजाङै दं खोमा। Okay, so क्लिप मोनसे सालायगोन आं बेखौ नायगोर बिनि उनाव खोथाखौ रायलायनोसै। गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय रायजोफोर। आं दिनै नोंथांमोननो फेस केमाव मानो भिडिअ लानानै फैदों। दा नोंथांमोना बयबो रिकुवेस्ट खालामबाय थानायखाय आं दिनै भिडिअखौ लानानै फैबाय। मानोना दा नोंथांमोना बयबो मिथिखायोआनोसै आं दा मायाव माबा जानानै दङ। आं बिनि थाखायनो दिनै फैनांगौ जाबाय आरो आङो नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि कन्टेन्ट लानानै फैला आं बिनि थाखाय दा बयनिसिमबो माने खुलुमनायखौ जासिहरबाय आरो आं बयनिसिमबो निमाहा बिहरनाय थाबाय। आङो आरो बेफोरबायदि आरो लाबोनो सानला नेक्स्ट टाइमाव। आरो आङो मा बुंबावनो दा आंनि बुंनांगौखिनिखौ आङो बेखिनियावनो आङो दोननाय जाबाय। बे क्लिपाव जाय निमाहा बिदों बिनि मुङा जाहैबाय हांमा आरो बे वाइल्ड लाइफ अल आरो बर' बाजारनि अनार बियो चेनेल अनार बियो। ओके मोनथामा बेनिखा स्टिल मोनसेयाव माने सानै मानसि सलायोमोन बड' बाजार होननायाव आरो सासे अनार नामखौथ' आं लानो बाखसारा एकदम इउजलेस पार्सन माने एकदम द वर्स्ट टक्सिक माने थगायसुलायाव बे एक नम्बर थगायसुला नाम तक थगायो एड्रेस तक थगायो बिदि बायदि मानसि माने बियो। स' ओके जेट जाब्रा होनसै आं निउ चेनेलनि नाम नङा होमबा जेट जाब्रा होननो लुबैयो आं बिनि अनारानो जा आं बेखौ होननो लुबैयो आरो वाइल्ड लाइफ अल्डनि अनारानो जा आं मिथियो नों नोंनि चेनेलखौ हाइड खालामदों मानो होनबा भिडिअनि लिंकखौ क्लिक खालामबा नोंनि चेनेलनि भिडिअआ प्राइभेट देखायो आरो जेब्लानाखि नों हाइड खालामदोंबासो प्राइभेट देखायो चेनेलखौ हाइड खालामबा प्राइभेट देखायो। टटेलि नोंना चेनेला उरिलांबायबा एबा डिलिट जाबायबा नोंनि भिडिअनि लिंकआव माने मा जायो भिडिअनि लिंकआ इद जायो क्लिक खालामनाय लोगो लोगो होनगोन कि पाब्लिकलि नट एभेलेबल बेखौ बुजियो दै बेखौ बुजियो बेखौनो होननो लुबैयो। स' नों हायोबा दायो पाब्लिक खालामफिन वाइल्ड लाइफ अल चेनेलखौबो आरो टटेलि माने डिलिट खालामखा भिडिअफ्रा बे सिखाव खावनाय भिडिअफोरखौ डिलिट खालामखा आरो बेयावहाय नोंनि एप'ल'जि भिडिअखौ सो मानो होनबा नोंना बांसिन अडियेन्सआ बैयावसो दं नालाय बेयाव सो आरो बेखौ नों लुबैयो नाय नेक्स्ट टाइमनिफ्राय एबारनिफ्राय नेक्स्ट टाइम होनला एबारनिफ्राय कन्टेन्टखौ नोङो माने मा हायो साजेसन होनो सेस्था खालाम गथ'फोरखौ फोरोंनो सेस्था खालाम देरफुनाय गथ'फोर नोंनि यांगार ब्रादार्सफोरखौ फोरोंनो सेस्था खालामना टेकनि बागै नों मिथियो खोमा इउटुबाव बोरै हाइड खालामनांगौ मा खालामनांगौ बेफोरखौ मिथिजोबो नङा होमबा स' टिच देम यार बिसोरखौ फोरों बेफोरबायदि फोरों एजुकेट खालाम बिसोरखौ भाइरेल इज नट एबाउट एजुकेसन ना भाइरेल माने मा भाइरेल देखायनो माने बे एजुकेट खालामनाय नङा इनस्टिड नों डिस्ट्रयसो खालामदों अके ब्रादार बेखौ बुजि स' नों निमाहा बिबाय बिराद मोजां खोथा दे जों बेखौ एक्सेप्ट खालामना लाबाय नोंनि निमाहाखौ बिराद मोजां खोथा बिबायबालाय आरो माथो खालामबावनो नङा होमबा yes you have also family familiesफोर दं okay so now my opinion बे आंनि एक्सट्रा ओपिनियन okay out of this बेखौथ' आं बेनो प्रपार रिप्लाय होखाबाय बे आंनि ओपिनियन शेयार खालामबावनि now I will say this जाय इउटुबार्सफोर फैहांदों कि सानदों कि आंबो बिदि भिडिअ बानायगोन भाइरेल लिंक होगोन आं नायफैदों नोंसोर गवा सासेबो गवा स्ट्रेटलि आं फरवार्डलि आं होनखाबाय बे वार्निंसो अके वार्निं फर इउ गाइस स्ट्रेटलि होनखाबाय दायो जों फार्स्ट स्टेप लाबाय अके आं होन आंनि फ्रेन्ड्सफोर होन जाय आंनि इउटुबार कलिग्सफोर होन बिसोरो ज' जों लाबाय एक्सन बे सायाव अके आरो बे दायो निमाहा बिबाय जों मोनसेल' भिडिअ बानायगोन जेरावहाय होनगोन निमाहा बि अर डिलिट योर भिडिअस बेखौल' होनगोन जों नेक्स्टआव जोङो इदि होनला मोनसेल' भिडिअ बानायगोन इनि नेक्स्टआव जों जेबो इदि होनो लाइक खालामथारनांगौ मानांगौ इदि जों फर्स खालामा जास्ट वान टाइम जों होनगोन जि लिंक दं लिंकखौ डिलिट खालाम प्लास भिडिअखौ डिलिट खालाम बे होनगोन नेक्स्टआव जोङो होनला कि खालामफिनलै एबा रिक्वेस्ट होननाय बुस्थु खालामना जोङो डाइरेक्ट एक्सन लागोन अलरेडि जों डिसाइड खालामखाबाय आरो नाय यार एक्चुअलि बिदि नङा अके भाइरेल इज नट द कन्टेन्ट भाइरेल होननाय बुस्थुआ कन्टेन्ट नङा बेखौ नोंसोर कन्टेन्ट सानो खोमा बिराद मानसिफ्रा सानो ना मालायनि नाम बेखौलाय मानो गाज्रि होनदों नों मालायनि नाम इउज खालामनानै नोङो बुङो फार्स्ट अफ अल बेखौ बुजिगोर अके इनफ्रास्ट्राक्चारखौ बुजिगोर जि दं कि भिडिअनि स्ट्राक्चारखौ बुजिगोर प्रपारलि मानि सायाव बानायदों नेमल'सो इउज खालामनो जानो हागौ बाट बेनि सिङावबा मा होनदों बेखौ बुजिना इउटुब इज माने नोंसोर सानोखे इउटुबाव फैदों माने जास्ट फर भिउज एन्ड साबस्क्राइबार्स राइट द्याट्स नट माइ इन्टेनसन बाडि आं बिदि टाइपनि मानसिबो नङा आंनो भिउज नांगौ साबस्क्राइबार्स नांगौ बिदि टाइपनि मानसि नङा आं जिखुनु बुंदों बेवहाय माने खोथाफोरा सब नंगौखौसो बुंदों नंखाय खोथा बुंफेराखै विथ प्रुफ विथ एभिडेन्स
आरो प्लिज बिदि टक्सिकखौ लाबोनांला बयखौबो होननो लुबैयो आं जाय जाय लाबोनो सेस्था खालामदों बिसोरखौ होननो लुबैयो खालामनांला आरो जों बन्द' खालामजोबखागोन बिदिखौ टक्सिसिटिखौ एकदमबारे बन्द' खालामखागोन जों माने क्लिन ससाइटि लुबैयो क्लिन इउटुब कमिउनिटि लुबैयो माने स' बिसिमल'सै आं आसा खालामो बयबो बुजिबाय खोमा दिनै एसे स्ल'आव बुंबाय आं बांद्राय गोख्रैबो बुङासै अके स' आइ एम रियलि भेरि हेपि आरो नार्भासलि इफ आइ सेड सामथिं मिस्टेक आइ एम सरि फर द्याट ओके पिस आउट लभ यु एभ्रिवान लभ यु सो मच जय बर' एन्ड जय